खुलुमबाय गिबि रादाबाव दङ श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ हमनो मोनबाय आसाम पुलिसा हमनानै बिथांमोनखौ दा लकआपआव सोनानै दोनबाय बियो आसाम सरकार आरो आसाम पुलिसनि बिराद मोनसे देरहानाय दा बिथांमोननि खारखोमाबाय थानाया दिनै एसेयावनो जोबबाय बेनिफ्राय मैया आसामनि बराक भेलियाव गोबां अखा हादों आरो बे अखा हानायाव दुर्गा फुजानि पेन्डेलफोराबो माखासे बायदों दा बे बायनायाव पेन्डेला गोलैनायाव लामाया होथेनानै गारि घोड़ाफ्रा खारनो मोनै जागौलायदों बेनिफ्राय आसाम बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङा बुंदों बिपिएफआ जोंजोंनो दङ माने हाग्रामाया महिलारि बिथाङा एनडिए जों दङ नालाय बिपिएफ सरकाराबो जोंजोंनो दङ बिथाङा बेखौ बुंनाय जादों बेनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझारनिफ्राय गेलेंफुसिम जे रेल लामा जागोन बुंदोंमोन बेनि खामानिया थाबैनो जासिगोन बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा बड'लेण्डनि थाखाय बेखौ रेल मन्थ्रि बिथाङा खोन्थानानै होखाबाय थाबैनो जासिगोन बेनिफ्राय जरहाटआव जुबिन गार्गनि मांगलिक अनुष्ठाना जागासिनो दङ दिनै बेवहाय हरि कीर्तननि जोबोद हरि कीर्तननि थुबुर जादों माने गोबां हरि कीर्तन खनग्राफोरा जमा जानानै हरि कीर्तन खनगासिनो दङ मानोना जुबिन गार्गआ साधारन मानसि नङा बिथांखौबो जोबोद बयबो मोजां मोनो सारा आसामनि आरो आसामनि अनगायैबो सारा भारत सारा बिश्वनि मानसिफ्रा बिथांखौ मोजां मोनो बिथाङा सासे जोबोद मोजां शिल्पीमोन बिथाङा गानल' खनामोन गान लिरोमोनबो आरो बिथाङा एक्टिंबो खालामोमोन बिथाङा आरो साधारन मानसिफोरजों थाफानानै बिराद मोजां मोनोमोन आरो बिथाङा दै सागर दैमा दैसा आबादारिफोर बिफां लाइफां जिब जुनार बेफोरखौ बिराद मोजां मोनोमोन दा जायनि थाखाय बिथाङा बेबायदि अनजानायखौ मोननो हादों बे जोबोद मेगनाव जों दा नुगासिनो दङ बिथाङा जे बेसेबां अनजायो बयजोंबो दा जोङो बेबायदि सासे आरोबाव बयजोंबो अनजानाय शिल्पी माब्ला मोनफिनगोन बेखौथ' बुंनो हाया दा बिथांनि आत्माया अराय सम शान्ति थानो हाथों सोरगोआव अराय सम आलो गोजोनै थाबाय थानो हाथों इसोरनाव आरज गाबबाय एसेनोसै गोजोन्थों।